बे हाथी जालांगोन सोरबाया साननो जानांगौ राजनितिक स्वार्थनि थाखाय खोथाखौ बुंबाय थागोन सोरबा राजनितिक स्वार्थ दं नोंथांमोना बुंबाय था जोंहा बादा गैया किन्तु जोङो बे खोथाखौ स्पष्ट बुङो बर' हारिया जि अस्तित्वनि थामोन्थानि जि बड'फानि आदर्शजों जि आलादा रायजोनि आन्दलन खालामदोंमोन आलादा रायजोनि आन्दलनाव बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय आरो दिनै बे समाव जोंनि मोनखानाय अधिकार जोंनि हा हु जोंनि ट्राइबेल बेलेन्स जोंनि सेक्सनेल जोंनि एसेम्बलि पार्लियामेन्ट पलिटिकेल रिजार्भेसन बिटिसिनि पलिटिकेल रिजार्भेसन बर' कसारि काउन्सिलनि अस्तित्व कार्बि आंलंनि बर'फोरनि अस्तित्व बेखौ जों मालाबाबो खोमाना लानो नागिराखै 45 लाख ट्राइबेलाव बर'फोरानो 25 लाख आधानि बारा आरो 45 लाख ट्राइबेलाव 6 जनगोष्ठीया 2 कौटिया जाबसिनोब्ला बेजों बर' हारिया मालाबाबो थावरिनाय नङा रायजो राजा मोनदोंमोन जों रावबो 6 जनगोष्ठीनि बिरोधि नङा 6 जनगोष्ठीनि जों हिंसा खालामग्रा नङा बिथांमोना मा अधिकार लायो मा मोनो मा होयो होथों किन्तु जोंनि अधिकारखौ ध्वंस खालामनायनि थाखाय नङा दा बेखायनो मानगोनां दैदेनगिरि बिग्रायारि मावथि लोगो नोंथांमोन 25 नभेम्बराव आरो बे बिला फैगोन बे बिला फैबा बिनि उनाव मा जागोन बेबो नायनो गोनां आरो बेखायनो जों धैर्ययै सैथोयै गणतान्त्रिक आन्दलन सोमावसारनायनि जि स्पिरिट बड'फाया जि होलांदों महात्मा गान्धीया जि होलांदों महात्मा गान्धीनि देशआव बड'फानि देशआव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गणतान्त्रिक आवाजखौ जों लाखिगोन बे आवाजा रावनिबो हेंथा नङा बे आवाजा सोरबा बिटिसि सरकारनिबो नङा बे आवाजा सोरनिबा हेंथाय नङा दायित्वआ जाबाय भारत सरकार आसाम सरकारनि आरो दायित्व मथे खामानि मावनांगौ आं बेखिनि खोथाखौ स्पष्टयै बुंबाय।